बग्रिबारि नायदो नै लोमलाहैजोबबाय हनै नै दैबाना नायनानै जोंहाबो नै दा नै साइडथिं थांसिगोन नै नायनांदोंना जोङो ओरैनालाय बिराद गिदिर दैबाना जादों दा नैबे फुल दालां ना मा होनो बियो उराहां जाना दं बेखौ नायसिगोन साउन्डआथ' देन्जारखा स्लुइस गेटनि दै हगारनाय बायदि गोमखायो फाग्लासो बिराद सोलोमजोबखायो गोदांसो जों नै साइकेल कामेका टु धुब्रि ट्रेन साइकेलजों गोलांसै नायदो नै सोगोमजोबखायो दै बानायानो दै गोग्लैनाया हाजोनिफ्राय दै गोग्लैनाय बायदि नै लोगोफोर जोङो फाइनालि जों सफैथारबाय जायगायावहाय जों सफैथारबाय जायगायावहाय नै नायदो नै लोगोफोर नैबावहाय दालां गंसे दंमोन बे दालां गंसेया गैला नै नुला बेखौ ओमफ्राय नै बिजोंहाय लामा दंमोन नै फिस हनै बाइकआ नै जोंहा ओरै लामा दंमोन ओमफ्राय बै गेजेरावहाय दालां दंमोन बेखौ नुला बबेजों जाखो लामाया मिथिला आरो ओरैबायदि दै जादों नै लोगोफोर नै बिजों लामा दंमोन हो लामा गैला नै नुला ओमफ्राय बै खनायावहाय दालां दंमोन बे दालाङा गैला नुला थानोसै र' लोगोफोर माबायदि दैनि आवाजआ हाजोनिफ्राय फैनाय बायदि दालां सिंजों बोहैलांनाया र' नुथानसै नुबायना नै लोगोफोर एखेबारे सागर बायदिसो बांग्लाफ्रा गैला बियो लोमजोबबाय माबायदि आवाज जायो नै दालांखौ रिपेयार खालामफिनदोंमोन ओमफ्राय दा दालांखौहाय एसे फिसा खालामदों आरो बेनो बिराद दै बुबाय फेसेबदों एसे बेनिखायनो दालाङा बिराद स्पिड दै बुग्रा जाबाय सिगाङाव बेबायदि नङामोन दानिया माबा स्लुइस गेट सिस्टेमसो खालामबाय ओंखायनो बिराद बोहैयो सोगोमजोबो नायलांदो लोगोफोर रिपेयारिं खालामफिनदोंमोन नै गासिबो खेबदों आरो फिसा खालामदों दा बिराद दै बुग्रा जाबाय सिगाङाव बेबायदि नङामोन थ' नायदो लोगोफोर बायना लोगोफोर नै ओरैबायदि बोहैखायो सागर बायदि जाबायलै मोजां जाबावगोन बियो ओरैबो नै लामा थामा लोमजोबबावसै सागर बायदि जाबायलै आयौ दैयाबो बिराद गुसु
दैबाना नायफैदों जों दैबाना नायफैदों नै लामा लोबनानै उसिलांबाय आरो दालां दुलांफ्रा मा अबस्था दं नायसै आयो मबाइल गलांबाथाय गैलालै लोमजोब्बाय नै सागर बायदि जाबायलै लोमलाहैजोब्बाय फालासगुरि बग्रिबारि लोमलाहैजोब्बाय नै हरैहाय बग्रिबारिजों लोमलाहैजोब्बाय नै हरैहाय दालांफ्रा मा अबस्था दं नायलांसै भगबान रिक्स गैयालै माथो नै रिक्स गैया इसोर भगबान बायजोब्बाय नै नायदो सागरसो खनाया नै लोमलाहैजोब्बाय बग्रिबारि नायदो नै लोमलाहैजोब्बाय नै जोंनि गामिनि दुब्लि लोगोफोर जोंनि गामिखौ लोमा न' बांफोरखौहाय ज' माइ गायग्राखौ लोमो दे लोगोफोर नैबेनो नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बाय बाय